रनाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM किसाननि रां हाबनायनि समा सफैलायबाय। बेनि थाखायनो आं नोंथांमोननो PM किसाननि मोननैसो गोनां आपडेट लानानै फैदों। बे आपडेटफोरानो जाहैबाय PM किसानाव जाय बिथांमोना एप्लाइ खालामनानै दोनदों गोदानै नोंथांमोना रां मोननो मा खामानि मावनांगोन। जुदि नोंथाङा ओरैनो एप्लाइ खालामनानै दोनबाल' रांखौ मोननाय नङा, नोंथाङा मा खामानिखौ नोंथाङा मावनांगोन, बोरै चेक खालामनांगोन रां मोननो थाखाय जोङो बिनि आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। लोगोसे जाय बिथांमोना अलरेडि PM किसाननि बेनिफिसारि PM किसान सन्मान निधिनि जोहै रां मोनबाय थायो, नोंथांमोननो गभर्नमेन्टआ मोनसे नैबे PM किसाननि ससियेल मिडिया एक्सनि जोहै मोनसे आपडेट हरदों। मोनसे स्किम बे PM किसानाव जाय बिथांमोना बेनिफिसारि रां मोनबाय थायो, नोंथांमोना बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै दान मोनफ्रोमबो नोंथांमोना 3000 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। बे 3000 रांखौ नोंथाङा बोरै मोनगोन आरो बे स्किमाव नोंथांमोना माबायदि एप्लाइ खालामनो हागोन, बे स्किमनि मुङा मा, जोङो बेनि आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोगोन PM किसानाव जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदों, नोंथांमोना रां मोननो थाखाय मा प्रसेस खालामनांगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनांगोन। गिबियावनो नोंथांमोना PM किसानाव गोदानै एप्लाइ बानायनानै दोनदोंब्ला नैबेयाव नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। गिबियावनो नोंथाङा एग्रिकालसाराव नोंथांनि एप्लाइ खालामनायनि डकुमेन्ट्सखौ नोंथाङा लांनानै बेयाव खामानि मावहैनांगोन, बेयाव खौरां लायनांगोन। नैबेयाव जुदि नोंथांनि एग्रिकालसाराव खामानिखौ मावना हरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायो, अब्ला नोंथाङा नैबेयाव चेक खालामनांगोन। नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्मार बेयाव क्लिक खालामना होनांगोन। बेयावनो नोंथांनि स्टेटासखौ नायना लानो हागोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै नोंथांनि PM किसान एप्लाइ खालामनाया। नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायबानो जाबाय आरो नैबे केपसाखौ नैबेयाव बहायबानो जाबाय आरो बेयाव सार्चआव क्लिक खालामना होबानो जाबाय। अब्लानो बेयाव रोखायै नुनो मोनगोन नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। जुदि नोंथांनि स्टेटासा डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जायो, अब्ला नोंथाङा KYC होनांगोन। जुदि नोंथाङा KYC होयो, KYCखौ होनानै नोंथाङा साननैसो थानानै नैबे KYCआव नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि KYCआ जादोंना जायाखै। नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ फिन खेबसेबाव बहायफिननांगोन आरो नैबेयाव सार्चआव क्लिक खालामना होनांगोन। अब्ला नोंथांनि KYCआ डन जादोंना जायाखै बेयावनो नुगोन। जुदि नोंथांनि KYCआ डन जायो, अब्ला दानिया नोंथाङा फाइनाल स्टेपआव नैबे नाउ इउआर स्टेटासआव क्लिक खालामनानै नोंथांनि बेयाव स्टेटासखौ नोंथाङा बेयाव नायजागोन। नैबेयाव नोंथाङा KYC होनाय लोगोनो बेयाव नोंथांनो मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार बेयाव प्रभाइड खालामना होगोन। बेयाव नाम्बारखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनांगोन आरो नैबे गेट OTP आव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव इजियावनो चेक खालामनानै लानो हागोन। बेयाव नोंथांनि KYC आरो DBTनि स्टेटास, बेयाव लेन्ड सेडिंनि स्टेटास, बेयाव नोंथाङा एक्टिभ खिथिनो नांगोन। दानिया नोंथाङा बेबायदि प्रसेसआव नायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि नामा नोंथांनि भिलेज वाइसआव, ब्लक वाइसआव फैदोंना फैयाखै बेखौ नायनो थाखाय नैबे बेनिफिसारि लिस्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै बेयाव चेक खालामनो हागोन। गिबियावनो नोंथांनि बेयाव स्टेटखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय, आसामखौ बेबायदि। नैबेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव क्लिक खालामनो नांगोन। नैबेयाव डिस्ट्रिक्टनि नाम थागोन, गावबागावनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव बेबायदि क्लिक खालामनो नांगोन। जास्ट आं बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ क्लिक खालामबाय। दानिया डिस्ट्रिक्टनि साब डिभिजनखौ नैबे बक्सआव क्लिक खालामनो नांगोन। दानिया बेयाव क्लिक खालामबाय बेबायदि। दानिया नोंथांनि ब्लक डिस्ट्रिक्टनि बेयाव नैबे साब डिस्ट्रिक्टनि बेयाव ब्लकखौ क्लिक खालामनांगोन। एक्जेक्ट नोंथांनि ब्लकखौ बेबायदि क्लिक खालामबानो जाबाय। दानिया नोंथांनि बेयाव नैबेयाव नुनो मोनदों भिलेजाव नोंथाङा बेयावबो बिदिनो क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा नैबे भिलेजाव क्लिक खालामनानै होनांगोन। भिलेजाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनदों गावबागावनि बेयाव भिलेजाव बेबायदि क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव गावबागावनि नामखौ नायनो हागोन। नैबे गेट रिपर्टआव क्लिक खालामनानै होबानो बेयाव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै बेयाव नायनानै लानो हागोन। बेबायदि नाम फैगोन बेयाव। जुदि नोंथांनि नामा बेयाव फैगोन, बे लिस्टआव फैगोन, अब्लासो नोंथाङा रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ, जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों PM किसानाव, नोंथांमोना बेबायदि प्रसेसआव नायबानो जाबाय। दानिया जोङो PM किसाननि नैबे दहाय बुंनाय आङो नोंथाङा माबे स्किमाव एप्लाइ खालामनानै नैबे 3000 रांखौ नोंथांमोना दान मोनफ्रोमबो मोननो हागोन, जोङो बेनि मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ जोङो नायगोन आरो बेनि उनाव जोङो नायगोन PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथाङा माब्ला मोननो हागोन,
जों बेनि आपडेटखौबो नायगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव मोनसे आपडेट नुनो मोनदों प्रधान मन्त्रि किसान सन्मान निधि योजनानि जोहै बेखौ आपडेट होनाय जादों। जुदि नोंथाङा नैबे स्किम बे स्किमनि मुङानो जाहैबाय नोंथाङा नैबेयाव नायना लाबानो जाबाय। बे स्किमनि नामखौ लिरनानै होखादों मोजाङै प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनो नोंथाङा मास मोनसेयाव नोंथाङा नैबे 3,000 रांखौ नोंथाङा मास मोनफ्रोमबो लाबाय थानो हागोन। बेयाव नोंथाङा 60 बोसोर जाबाथाय बे स्किमनि नोंथाङा लाबखौ मोननो हागोन। बे मोनसे पेन्सन स्किम। बे पेन्सन स्किम जुदि नोंथाङा बेयाव मासाव नैबे 55निफ्राय नोंथाङा 200नि गेजेराव नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय अट' डेबिट बेयाव राङा दानजालांबाय थागोन। लोगोसे नोंथाङा 60 बोसोर जेब्ला नोंथाङा जाहैगोन अब्ला बे स्किमनिफ्राय नोंथाङा मास मोनफ्रोमबो 3,000 रांखौ मोनबाय थानो हागोन। नोंथाङा बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया। गभर्नमेन्टआ जुदि बेयाव रुलिंआव थायाब्लाबो बे स्किमखौ मानसिफोरा गोबां बुंदों बेयाव प्रब्लेम जागोन रांखौ मोननाय नङा। नाथाय बेफोरबायदि नङा। बे स्किमा मोनसे पेन्सन स्किम। बेयो डाइरेक्ट बेंकजों लिंक थागोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड कमेन्ट बक्सआव आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय। बेनि A to Z अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ बानायनो हायो। आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनानै बेखौ बोरै एप्लाइ बानायो बेनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव शेयार बानायगोन। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ नैबे प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना स्किमनि जोहै नोंथाङा बेबायदिनो गोबां लाब लानो हागोन। जाय बिथांमोना PM किसानाव रां मोनो नोंथांमोना बे स्किमाव इजियावनो एप्लाइ खालामनानै बे स्किमनि लाबखौ नोंथांमोना लानो हागोन। दानिया जोङो नायगोन PM किसाननि 18थि इनस्टलमेन्टखौ जोङो माब्ला मोननो हागोन। गोबां खेथियकफोरानो नेगासिनो दङ। नोंथांमोना मिथिखायो PM किसाननि नैबे रांखौ बोसोराव 3 किस्तियाव सोनाय जायो। नोंथांमोना मिथिखायो बे नोंथांमोना नैबे PM किसाननि 17थि इनस्टलमेन्टखौ नैबे 18 जुन 2024 आव मोननो हादोंमोन। दानिया नोंथांमोना बेखौ मान्थखौ सानबानो जाबाय। नोंथांमोना अक्ट'बरनि नोंथाङा फार्स्ट उइक नङाबा लास्ट उइकआव नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोना PM किसानाव रांखौ मोनखाबाय थायो नोंथांमोना अक्ट'बर मान्थखौ नेनांगोन। अब्लासो नोंथांमोना PM किसाननि नैबे 18थि इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ खालामदों नोंथांमोना आं दहाय खोथानाय प्रसेसखौ बानायनानै नोंथाङा चेक खालामबानो जाबाय। जुदि नैबे 18थि इनस्टलमेन्टआव जुदि नोंथाङा रां मोननो सानदों। लोगोसे जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि किसान मान धन योजना स्किमाव एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय। आं बेनि फुल A to Z एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोननो लानानै फैगोन। बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हायो। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।